बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज। साननि समावनो वतज'रनि सान्तिपुराव गुलि गावनायनि मोनसे जाथाय। बे गुलि गावनाय जाथाया वतज'रनि काजिगाव पुलिस थानानि सिङाव थानाय सान्तिपुराव जायो। ग्राहक सेवा केन्द्रनि बिगोमा शफिकुल इस्लामखौ थांखिनानै सिनाय मोनै दुथांफोरा गुलि गावो। शफिकुलनि न'आ धुबुरी जिल्लानि तामारहाट पुलिस थानानि सिङाव थानाय बोद'लांड गामियाव। सिनाय मोनै दुथांफोरा गुलि गावना खारखोमालाङो। गुलि गावनायाव शफिकुल इस्लामा आखायाव नांजाना गोब्राब जोखोम जायो। रुपसि पुलिसा जाथाय जायगायाव सौहैना जाथायनि सायाव नायबिजिरो। मा जाहोननि थाखाय शफिकुल इस्लामखौ थांखिनानै सिनाय मोनै दुथांफोरा गुलि गावखो, जाथायनि गुबै जाहोना दा सोराङाव फैथ'वाखै।